साम'खौ गारनानै साम' बिगुरखौ जाबाय गुड मर्निं गासैखौबो दासो सिखारदों ओमफ्राय मालाय थांबायानो हनै इसोर सानैजों मर्निं वाक खालामनो माने आइ लाहानि न'आ एकदम मेन सेन्टारावनो आरोना ओमफ्राय नैथिं समबार हाथाय गिदिर जायो आरो ओमफ्राय नैबे आइ लाहानि दखान माने आइलानि दखाना इथिंसो आरोना बैथिं सिगां फुराना दखान जोंहानि न'आ बैयावसोमोन आरो सिगां ओमफ्राय दायो इथिं लुबाय आरो नैबे गेजेरथिं लामा जाबाय नालाय सिगांनियाव लामा गैयामोन माने जों उन्दैबा बैथिं पुरा ओरै न'मोन आरो जोंहा गोलावनो ओमफ्राय बेखौ भारा होजोबो आरो दखानफोरखौ भारा होजोबो ओमफ्राय बैथिं समबार हाथाय जायो गिदिरनो सप्ताहिक बाजार जायो इथिं मेन सेन्टारा ओमफ्राय बैथिंसो आरो ओमफ्राय बिथिं गोदान माबा लामा बानायनायखाय बिथिं माने दखान जाजोब्बाय आरो बिथिंबो जाजोब्बाय ओमफ्राय नैथिं माइनावस्रि होननाय जायगायाव थाङो ओमफ्राय जोंहा आइमोननि जायगाखौ जुगिबिल होननानै बुङो आरो राङापारा टाउन एकदम साहा 15 किल'मिटार गोजानाव आरोना राङापारा मेन टाउननि दसे मर्निं वाक खालामना फैनोसै माने बेयावनो देरदों आरोना जोनोमाथ' आंना माने गामियाव जादोंमोन आरो बैथिं गोजानाव गामि दङ बेयाव जोनोम जादोंमोन ओमफ्राय बेयावनो देरफैबाय आरो सेन्टारावनो नै बिथिंनो आरो मेन सेन्टारा नैबे आरो जुगिबिल सेन्टार होननानै बुङो बेखौ बे सिख्लायावनो गेलेनानै देरदों आङो बेयावनो एकदम बिराद दुस्थ' खालामोमोन आरोना जोङो फिन खेला गेलेयोमोन सोरखि खेला गेलेयोमोन हराव साइकेल सोलोङोमोन उन्दै समाव माने उन्दै समनि एकदम गोसोखांथिफोरा बेयावनो दंजोबो आरो गासिबो ना जुगिबिल सेन्टार सोलायबाय दायो मोजां जाजोब्बाय न'फोरा जों उन्दैबा माने फिसा गोजामोन आरो दखानफोरा मालाय दायो बिल्डिं लुबाय फाक्कानि जाजोब्बाय आरोना स' डेभेलप जादों मोजां नांदों आरो ओमफ्राय नैथिं दङ खाथियावनो UN एकाडेमि स्कुल गोदानै खुलिदों बोसोरनै ना बोसोरथाम जाबाय खोमा 2018 आव खुलिनाय कार स्कुल सानायथ' हा লুকুরে রাইন্টর তুমি পঢ়িবা ইয়াত পঢ়িবা তুমি ক'ত পঢ়িবা তুমি তোমালোকৰ স্কুলত পঢ়িবা বল আমি এইফালে ফুৰি আহোঁ দে গুড মৰ্ণিং হোন দে গাইছিক'ব মাইমি গুড মৰ্ণিং অল অফ ইউ হোন দে গুড মৰ্ণিং অল অফ ইউ কৈ দিছে না Good morning all of you. Have a nice day. Have a nice day. হা মই তুমি কৈ দিছে মাইমি বাই লাজ কৰে ন সনা लाजिसोगारो जोंहाना केमेरायाव फैनो लाजिसोगारो आरोना ओमफ्राय सिगां जों नैबेयावनो जा दुगैयोमोन आरोना बेयाव बेलाव बाजालायनायनि बे बिलोआव जा बुजायोमोन लावथि लायै बेयाव दुगैनायनि आंना उन्दैयाव माने आं बेलाव गिथ्रामोन आरोना एसे बेलावखौ हमनानै बोफ्लावनानै माबायाव थुनानै गुजिङाव थुनानै एकदम रानथाब होनानै थैहोयोमोन आरो बेलावखौ एफा गिथ्रामोन आं एसेबो माने बेलावखौ ओमफ्राय दासो बेलाव नुबाथाय बोरैबा मोनखायो आसरित मोनलायो आरोना सिगांनि बाथ्राखौ गोसोखांबाबो एसे आसरित मोनलायो इमान लेथ्रामोन ना आङो होननानै सानलायो आरोना गावखौनो साना ভাল লাগিছে ना मर्निं वाक কৰি हा माइमियालाय मोजां मोनदों हा स' माइबारि नायहैनोसै एसे माने गामि एरियायाव थानायनि बेनो मोनसे फायदा ना एकदम पुरा फ्रेश हावा मोनो आरो एकदम नेचारेल फ्रेश हावा मोनो हाजो गुदियावबो बर'फोर दङ आरोना बर'फोर रायजो जानानै दङ दैमालु जोहोलावनि साव नांनाय नालाय हाजो खर'आवनो थानानै माने रायजो जानाङो आरो बर'फोरा ना गासैबो मिथिखागौ बर'नि जारिमिनखौ ओमफ्राय नैबेयो बालापारा दिपानजुलि माबा माबि गामि दंसै ओरै बिराद हाजो सेर गामि दं आरोना मोजां सिबदों
हा मैया मैया बेलासियाव मोनफैदों ओरैनो बेरायना फैनो र' ससे न'आ मालाबानो ओंखारबायानो माथो ना बे दैया राना आरोना दैज्लां मेसें हाबनोबो हाया बेयाव बिराद गोथौ माने अबाव थाङा दे ओमफ्राय आं जे बुंदोंमोन ना नोंथांमोना सिब्रु खानायाव गब्र'दोंमोन होननानै नैबे बिलोआवनोमोन आरो उन्दैयाव माने बै थाराय दंना बे थारायनि रोदा सा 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 थांनानै गब्र'हैदोंमोन आरो आङो बिदि माने हाखावनाय बायदि दंमोनहाय बेयाव माने ब्र'नो गाब्र'ना लानानै गबोदोंमोन आरो थांनो हाय रानिमोन টিউশনাও মালাই গথ'फ्रा आसना টিউশন गले ना एखे सानडे तो टिउसन थाकेन तर ओमफ्राय नै बेनो आरो इखौनो नायनो फैदोंमोन जों आइलाहानि बागाननि साहा बागान ও জঙ্গল নহয় যে চাপাত হয় চাপাত পাত আমি যে চাহ খাং যে বেটা চাপাত ইয়াৰ পৰাই হয় এইটো পাতৰ পৰাই চাপাত হয় হেই ছাগলী না কি দে হা তে ছাগলী না কি फैबाय सापात बागानाव एसे नायलांसै आरोना सापाता खादों खोमा मैया दाख्लैसो ओंखाराखैनो नै रोदोमथ'वाखैनो ओमफ्राय जोंहा आफाखौ बै खान्थाल दंफां दंना बे सेरावनो सावदोंमोन आरो ओमफ्राय प्लाम दंफां फांसे दंमोन सिगां बिराद प्लाम थायखायोमोन आरोना ओमफ्राय जों जाफैलायोमोन आरो ओमफ्राय बुरजा फैनानै ओमफ्राय गियोमोननानै राजा बायदिसोमोन आङो आफा थैबा राजा बायदिनो माइ बेबायदि जागोन जोंहानि नानि रानि बायदि जागौमोन आरोना थाखोब्रै मोनबायमोन नालाय आङो बेनिफ्राय एसे उन्दैसिन जागौमोन बे थाखोबा मोनबाय दायो अब्लानो थैदोंमोन नालाय जोंहा बाबाया ओमफ्राय नैबेयाव बै खान्थाल दंफां नुदोंना बै खान्थाल फांसेया बे खान्थाल दंफाङा बेयावनो सावदोंमोन आरो जोंहा बाबाखौ मेंबाय नामा जाखो सना भागो लागिले आयो मेंबायनो बेसरा राजाया थौ थौदो बल आमलाय दंफां ना हा अबे इयो आमलाय दंफां बे फांसे ओमफ्राय बै फांसे आमलाय दंफां गायना होदों मालाय सोर फैदोंलै नै दिनै हस्टेल बन्द नालाय फैदों नोंलाय हाय होनदो दे लोगो लाजिलायदों बे फिसा मासे आदानि फिसाला दे हाय होनदो ब्रा हस्टेलाव दङ हस्टेलाव थायो बेहा बै खाथि इउएन एकाडेमिनि हस्टेलावनो थायो आरोना लाजिलायदों हाय होनदो ब्रा नों माथो ब्लगार खालाय हा दे फैदो आगैजों फैदो जोंनि आगैखौ होनसै गिदिर थांदो लोगो दादा दे हेन्डसेक दे हेन्डसेक होबाय माब्रै जाबाय नै माब्रै मासे मानै माथामै जों माब्रै मा खबरलै लोगो मोजां फरिखा जायाखै नोंसिना फरिखा जायाखै दा मोनजासिगोनलै फरिखा जायाखै एबार सोर हायो एबार सोर हाबावो ना माब्रै मासेयालाय नै बेहा थाबायनो हाया आथिङा बोसोरनैयानो जाबाय प्रब्लेम जानानै दं एसे माइ बिया देलायबायहाय जोंना मालाय दुगैनांगौहाय दुगैयालासिनो देलाया दाउआ बेस्रा आलासि फैबाय थैलायसिगोन नङाबा बासिगौमोन बेस्रा आलासि फैबाय जोङो दाउजों जानोसै ओमफ्राय सबायजों साम' दिनै सान्दुं दुंसोदों हा थाइगिरजों सावा बे दाउआ ओरैनो एवगोन गोजा
सबायजों साम' ओमफ्राय थिं दाउ एवनाय थिं जागासिनो नै आलासिफोरा दे सोना दा सुहि देखासुन साखामुकटो दे साम' माने फार्स्ट टाइम जानायदों आरोना दिनै साम' दे उलायसे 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 दे कुकिसय सुदोंसो बेना सोबख'नो रोङाखै सुदोंसो लुगु बा सोब रोङोलै लुकुआ मालाय साम' सोबनो लुकुआलाय ओइ दा बोरै जाखो बक्सा जागोनसै खोमा ने हा जाथोसै दे सोरो जों जाबाय लाखिथार बे सबायजों साम' मोनजाबाय Ê, nó có cái lắm. Ê, nó có nụ sơ. Hay có đây. Ê, bên nó bên lịch ta sang một sụp này ạ. Này bên đây dừng hả ni. Iya ada. Hotel lau nó giả bay bôi vào dầu mà nè. Bên dừng hả ni ba gì? Ê, là gì đâu này ba gì à? Mà chắc khờ. Hả? Mamakan bigur kan jadang. Sama kok karena sama bigur kan jabai. Ay sana katibo. Sebnane horlay mai sebnane horlay jana. Mansi sebnane horlay. De, korsan. De sana. De sana. De. De sana. Anggaca subuh kan ada yang cuci dar ada. De sana. Ha? Oh. Sebna horlay. जानोसै सबायजों साम' बोसोरसेनि उनाव खाथियाव फैयो खोनानाय नङा बोसोरसेनि उनाव सबायजों साम' आदाया संनाय जा आदाया संदों ना सोर संदोंमोन सबायजों साम'आ सानैबो संदों मालाय बिमा फिसा सानैजों संदों आदाजों आइजों संदों बाजैया मोना नालाय आदाजों आइजों संदों आरो बिराद टेस्टि जादों ओमफ्राय दाउजों आलु लकेल दाउजों आलु संख्रि एसे जानोसै नांबावगौ मोनसे जोबना नायसै मोनसे फिसा जादोंना फिसा ब्रेव ब्रेवथार दे आबै करा रे बारसना आबै हले ना आबै खेवा करले आबोको खेवा करले थांसै जोंहा दुगैनो ओंखारदों हा औ माथो था दै था थांनोसै जोंहा लुकुआ लुकुआ बाय बाय लुकु बाय बाय थादो सना दे Dengan tangde janau deh. Udah. Mon be ya. Deh, semua janji deh. Bye bye. Angkum deh. Tadi? Deh. Mo장 purai deh. Deh. Burja litar, burja number lah deh. Ya. Ini angka. Laji lah ya. Thang nasi barno farse. Ha? Jangan dakhli film mana ada. दाख्लैलाय मैया बेलासियाव हाया थारै दुगु दे नै फरिखा मोजां दै था बाजियाबो बेखौ दोनलांसै हस्टेलाव ससे थांफानो मोनसै ओमफ्राय हस्टेलाव थालांसिगोन सोनाव थाखि जासागे क्यों थकी जागो सना आरो सैंडल है ना का नपरे लेटर লাগিব बहुत जगह নাই ओइ भाई आगो बाय थाम बागासिबो बाय बाय लोगो बाय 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 दादा या हां ada apa tak जाबि होसके Ada apa ada? Kasih ada. Bye bye, kasih Hah?